हेलौ लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायफिननाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नायलांगोन थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दासान्दि गोबां स्टुडेन्टसफोरनावनो माने स्कलारशिपनि फैसा हाबगासिनो आरोना दा बिथांमोना माने खुसिजोंनो स्कलारशिप हाबनायखाय फेसबुकफोराव वाट्सएपफोराव स्टेटासफोर होलाबायदों आरोना दा बेखौ नुनानै माने खायसे सिख्लाफोरा मा खालामदों माने मेगन सादों जाहैबाय आरोना मा बुंनो आरोना दा जोंहा बे दाउ मोद्लिया बे स्टेटास होनायफोरखौ नुनानै माने ओरैबायदि रागा जोंदों बिथांजोआ रागा जोंनानै माने ओरैबायदि जावदों बिथांमोनखौ भिडिअखौ नोंथांमोना नायनानै ला देखायगासिनो आङो स्कलारशिप हाबदोंब्रा मानो स्टेटास होनांगौ मानो फेसबुकआव स्टरि होलाबायदों जों नायनांगौ नामा जोंहा बिफोरा दुखु मोना नामा माब्लाबा सिन्थानो नामा आरे आबौ आसल मथे नोंथाङा सासे स्टुडेन्ट ना रुवाथि आं बेखौनो हमनो हायाखै जुदि नोंथाङा स्टुडेन्ट जानायमोनब्ला बेफोरबायदि मालाबाबो बुंनाय नङामोन स्टुडेन्टसफोरखौ मिथिबायना जानो हागौ नोंथांजोआ सासे रुवाथि रुको जरा सबर करो गाइस नोंथांमोना लावदुम फिथा जायो नामा सोरबाफोर जुदि जायोबा गारदोसो थाबैनो जानो मिथिबायना लावदुम फिथानि जायगायाव बेलेग फिथा बानायनानै जा लावदुम फिथा जायोब्ला खुगाफोरा माने बोरैबा जायो आरोना आजिखालि माने लावदुम फिथायाव मोनसे भाइरास फैदों होनना बुंनांसिगोन आरोना माने लावदुम फिथा जायोब्ला खुगाफोरा एसे खये खथे जायो आरोना भिडिअखौ नायनानै ला नोंथांमोना लावदुम फिथा जायोब्ला माबायदि जायो खुगाफोरा हाय गाइस माने आङो मैया लावदुम फिथा जादों लावदुम फिथा जानानै गाइस आंनि खुगाया बिदि गिदिर जादों आरो नोंथाङा जि जाबाय दिनैनिफ्राय गुबुनखौ मालाबाबो दाजाहोसै मिथिबाय नाय बिदि नोंबो जादोंमोन नामा लावदुम फिथा नायलाय लावदुम फिथा जानायनि खुगाफोरा बादि जायो नै लावदुम फिथा माने आजिखालि भिडिअफोरखौ फ्लिपकार्टफोरावबो आपल'ड होनो हाग्रा जाबाय आरोना गोदो हायामोनबाबो दाना हाग्रा जाबाय नोंथाङा सानदों नामा खालि इउटुबावल' आपल'ड होनो हायो नङा बिदि मालाबाबो जानो हाया माने आजिखालि फ्लिपकार्टआवबो आपल'ड होनो हायो मिथिबायना स' जोंहा बे नैबे दाउ मोद्लाया फ्लिपकार्टआवबो आपल'ड होनो माने भिडिअ रेकर्ड खालामगासिनो आरोना स' नोंथांमोना नायनानै लादो भिडिअखौ हेलौ गाइस भिडिअआ थायदों जोंना फ्लिपकार्टआव होनो औ दे बरिया होबाय था बानायबाय था आंबो फ्लिपकार्टआव होनो नै भिडिअ खालामनि मोननैसो फ्लिपकार्टआव होनो माबा इउटुबाव आच्छा बावदोंमोन आरोना इउटुबाव होनो भिडिअ रेकर्डिं खालामगासिनो नाथाय बुंफ्लांबाय आरोना फ्लिपकार्टआव होनो होननानै दे जेबो नङा दाबो Hey, दालि ओंख्रि मा बारमोन इय थाब संनानै जाहोनो हायाब्ला रागा जायो फिसायफोरा Hey, दालि ओंख्रि मा बारमोन Hey माने मादैया दालि ओंख्रिखौ थाब मोननो होदों आरोना थाब मोनाबा हौवाजों रायजागोन होननानै बिनिखायनो माने मेथाइखौनो दोंसे दांना होबाय मादैया हिट बरिया स' लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामदो स' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो बाय